Hai logoफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायहरबाय आसा खालामो मोजां दङ जोंबो मोजां दङ लोगोफोर नै दा जोङो बड'फा फोथार क'क्राझार दतमायाव थांगासिनो दं आरो लोगोफोर जोङो दा नायसै लोगोफोर दिनैनि ब्लगाव आं मा देखायलांबाय थानो हायो नायलांबानो जाबाय अननानै जोबजासिम स्किप खालामालासिनो बेनो Why? Ya, mau deh. न'निफ्राय लायासै भिडिअ बानायस्लाबबाय नालाय मामि एम्फौफोर बायदि मोस्रोमफोर बायदि दुनियानि बिराद मानसि जादों आरो लोगोफोर दुनियानि मानसियानो फैजोबनाय बायदि ओमफ्राय भिडिअखौनो लानो भिडिअ लाबाय थानाय देखायाखै जि हायो बेखौनो देखायलांसै आरो Hah? Madeng? Siapa yang cari orang ni? Pindah stiker. Mami, hey, metai belabu sih mami ni tak sana, nak gitu bah. जोङो गारिनिफ्राय ओंखारनानै डाइरेक्ट मिटिं जागोन जायगायाव जिरायहैदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय मानसिफ्रा मालाय डाइरेक्ट बेफोरबायदि जिरायहैयाखै आरो मालायफ्रा बेरायग्रोदों बिदि मेथाइ सौराय जाग्रोबाय एक्जिबिसनाव हाबहैग्रोबाय ओमफ्राय जों एक्जिबिसनाव हाबहैग्रासै लोगोफोर डाइरेक्ट मिटिं जागोन जायगायावनो जिरायफैग्रोबाय जोङो मिटिंआबो थाब जायासै लोगोफोर जोङो 10:30आवनो मिटिं जायगायाव जिरायहैदोंमोन ओमफ्राय मिटिंआनो 1थासोआवसो जायो होननायखाय जोङो मिटिंनिफ्राय ओंखारबोफिननानै डाइरेक्ट दखानाव एसे जाग्रा जानोसै होननानै जाफैग्रोबाय आरो लोगोफोर घुगुनि पर'था बेफोरबायदि ओमफ्राय जोङो जानानै लागासै होननानै जाफैग्रोबाय आरो लोगोफोर आबलांसो दं फै लाइन थालायनांगौ आरो बिदि रुदिमा नै लोगोफोर जोङो सिगाङाव एक्जिबिसनाव हाबैया दाना बिहिरसिन जानानै लाइन थागुलायनांबाय आरो टिकेट दाननानै टिकेटआबो 20 थाखा लागारदोंहाय लोगोफोर जोङो दा एक्जिबिसनाव हाबनो टिकेट दाननानै लाइन थाबाय आरो हाबलांसै मा दङ एसे नायस्रांसै लोगोफोर जिहेतु थांबाय जिहेतु बेरायजोबनो लुगैयोना थांबाय नालाय थांबाय नायस्रांजोबनो बेरायजोबनो लुगैयो आरो ओमफ्राय जोङो हाबबाय नै लोगोफोरा मा नुलाङो मा दिन्थिनो हायो आं लोगोफोरनो होमबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोरा गोलोमफुबाय बोरैबा जाबाय मा बुथु बिलां दानो सानावनो फैगोन मैगं थाइगंनि नामा बे मा होनदों दारै मिला
सोर नों जानो जादों बेखौ हामा लादो lawa yêu chơi ayo lawa lại là ra kaya आंनिफ्राय सो अजनसिन जागोन दां दख'नायासो मोजां मोजांथार नै जोंना मानो जाया बेबायदि पेपार बारनाया मानो जोंनिया बेखौ बारनायसो दा बेखौ बारनायबाबो दानाया नोंसोर नुफेरदां नुफेराखैमोन आं बेनो गोदान गोदान रावबो बानायफेराबो रावबो मिन्थिफेराबो नंगौना बेनो फार्स्ट अन्थाइनि जोबबाय दंनाय माने अन्थाइ जे जिनिसखौ जों खनसे बायबाथाय आरो जोनोमाव बायनांला आरो नोंनि फिसौ फिथाइफोरनाव बे थालांबाय थाबाय बे अराय अन्थाइ जाबाय दे एथ' मानसि बिहिराव थाबाय नामा सोरबा एम्फौखौ हांना जायोहाय हांनाय गोजानदां बे थैगोनहाय ना बोन्दों मालाय मा बै आगै फुथुवा ना बोन्दों माइ गायनायानो ना बोन्दों ओइ आगै फुथु नुराखैनो ना बोन्दों माइ गायनाय मोजां हमथानांगौ दे गाखोदो सना बे गारि खारसिगोन बुंसिगोन एलायनाय खारसिगोन गारिया गाखोदो बाहाय गाखोदो गाखोदो आगैजों सासे गाखोफादो दे मा आब'जों नाजाय होदोंमोनलाय दा बे गारिया गिदिंसिगोन गारि खारसिगोन फिदिंबाय मालाय नै गाखोबानो जायोमोन ना गाखोनोसै हाय उथिबावले गाखोसै गाखोनोसैनो फै गाखोबाय नानि नङाबा बे रोंनाय नङा गाखोबाय बे रोंनाय नङा गाखो र' गियोसो इलाय आब' गाखोगोन हमथा दे मोजां हमथा दे आगैखौ हमथा आं बावनो थागोन मा आं बावनो थागोन दे मा दे आं बावनो दंना सना गाखोनो बियो ओमफ्राय गाखोनो हाया आरो गियो जेबो नङा दे हमथा
Bye bye, Mami này có bao giờ thằng đứng nằm mà? Bây giờ giảm một cái mình sẽ. Mami bye bye. Ngô bye bye nữa cha cha nhàng khả năng xuống trái chú nào? Hả? Gak kan mobil thay là bay gần chứ mà được. Gak kan? Mà lại khăn vậy. Không phải bữa gà khơi sang là thôi, gà khơi chi mình. Hả? Thôi còn lẹp. Aku đến lần nữa gà khơi được gà khơi lạ. Puska sejan sini deh jangan. Dukun saya mau itu zagar nih. Mandela ko lego benda ni lego per foto kelana Mandela zak. Hah? Rolling. Salah nih. Ada, nunggu lihat dong alai. Amre thằng đừng nào mà? Nay có thằng đừng. Nay có Mundir purau. Mundir purau thằng này chắc đừng đang ngủ phải không gì là? Ang đừng khúc nunggu đó nó thành là này này rồi. Mới đặt thằng đừng đã đừng. Mới đặt lấy thằng hay chụp. Mà là thằng à? Nay có thằng á hay nhưng mà. Thằng à rồi. Tại sao nung có điều mua mà khăn dari dari man sao thì cái gì Dương người đặt lấy chứ thì chính thằng đừng mình thích sợ. Dương thì nung không muốn được dùng là lại vì hay thằng đừng làm hay đừng cố thành là nên là nó đặt ra này ra là mấy nung ăn đang thành là. Đừng có thằng này thích sợ đừng đặt lấy chính thằng đừng mình. Thích sao sao thích đầu thích gì? Ô không bao giờ nung à? Mà nó muốn được thành như làm lấy được. Không bao giờ nung à? Nung à? Khôn nung có sao được? Chỉ mình ăn đây. Điều có được lại nung gì? Chỉ linh rồi. Sao vậy đã? Belum belum ada agak. Deh. Khar làm snagar bay này lwgw जोङो दा हाबनानै ओरैबायदि बिर हाबबाबो ओंखारबाबो आरो थ'ला ओरैबायदि हाद्रि गुफुंजोब्बायलै गासिबो थैगोनसो Gak bangre bir nggak mana? Darah bir zahabai. Wih, lebih bema. Mudeng. Bye bye deh, alasa, nama.